नोंसोर मा स्कुलनि फरायसा? मुदैबारि गुदि फरायसा। मा लिरनाय दङ पस्टआव? नायनो मा लिरनाय दङ? फरायना होनाय मोनसे? हा? औ जों सोलोंगोन बिमानि राव। आरो नोंनिया मा लिरनाय दङ? 16 नभेम्बर गोथार सान। आदसा मुदैबारि गुदि फरायसालिनि फरायसाफोर। औ बर' हारिनि थांना थाथों। बर' हारि थांना थाथों। औ मोजां। बयखौबो खुलुमबाय आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय। ओमफ्राय दिनैहाय दंफैयो आङो भगतपारा मुदैबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंजानाय 57थि बोसोरसालिया जथुमा माने 16 नभेम्बर सान फालिनाय आरो बे 16 नभेम्बर सान फालिनायाव नैबे समाव आं दंफैयो भगतपारा मुदैबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि फिल्डआवहाय। ओमफ्राय दिनैनि मिटिङा बोरै जादों बोरै थादों आं बेखौ गासैबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। फैदो बिदिब्ला आंजों दिनैनि मिटिंखौ 16 नभेम्बर सान फालिनाय नैबे साननि जा नुथाय बेखौ आंजों लोगोसे नायलांदिनि। फैदो बिदिब्ला सोलो फैदो आरो गासै बुं फैदो ना थुदो मिटिं जागासिनो नैबे समाव गाहाय आलासि बिथाङाहै फैबायानो अलरेडि दा गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन माने ओमफ्राय उदालगुरि कलेजनि लेक्सारार सासे लिंदों गाहाय आलासि बिथांखौ आरो गासैखौबो नुनो मोनगोन। फारसेथिं सोलिगासिनो दङ 16 नभेम्बर सान फालिनाय 57थि बोसोरसालिया जथुमा भगतपारा मुदैबारि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो दिनै 16 नभेम्बर सान आरो बे जाबाय मेन गेट आरो भगतपारा मुदैबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि माने बानजायनायाव दिनै 16 नभेम्बर सान फालिदों आरो बे जाबाय मेन गेट आरो देग्लाय एसे सिम्पोल गेटआ एसे सिम्पोल जाबाय आरो नै आं एसे हाबलांनोसै आरो पस्टाराव नुबाय जोंहानि बियदै फिसाखौ आरो जोंहा आदानिसो फिसाज्ला ओमफ्राय हाबलांनोसै बिदिबा थुदो नायलांदिनि गासै मानो होनोबा जोंनि रायलायनाय आरो प्रग्रामाव लिरनाय दङ 16 नभेम्बर अब्ला जोंनि राव हारिमुआबो 63थि बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान फालिथाय आरो फुंगा 52थि बोसोरारि जथुमा भगतपारा मुदैबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गायसननाय 1967 आरो थावनिया जाबाय भगतपारा मुदैबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि लांगोना भगतपारा उदालगुरि बिटिआर अक्ट'आ 15 आरो 16 नभेम्बर 2024 नैबे जाबाय प्रग्राम मेन प्रग्राम आरो बेवहाय फरायसालिफ्रा गोमालांनाय जोंनि गोबां आलासिफोरनि फरायसालिनि अनजिमाया खमिलांनाय बेयो जोंनि लिस्ट दङ जनसंख्या अनुपात बा जोंनि सुबुं अनजिमानि जिथुनाखि रुजुथाय बे रुजुथायखौ नायनो आरो थाङोब्ला गाहाय आलासिया जाबाय डक्टर राजेन्द्र कुमार बसुमतारी एस'सियेट प्रफेसार उदालगुरि कलेज साननो गोनां बाथ्रा उदालगुरि सिन्था खालामनो गोनां बाथ्रा गाहाय मानो आलासि होनबा जों दाबो बहुद गाहाय थारियावनो दंबाय थायो दा बेफोरखौ बे समाव रानि 16 नभेम्बराव फैदो रानि ओइ खुलुमबाय लाइसि थुलुंगा खुगा लाइसिखौ बेखेवनो डक्टर राजेन्द्र कुमार बसुमतारी सार प्रफेसर साहारि सार नैबे समाव गाहाय आलासि बिबुंथिखौ खोनासंनि फैदो बिदिब्ला आंजों फोरोंगिरि भगतपारा हाई स्कुलनि बिथांमोना गोबां रल लादों बे दा प्रफेसर सारमोन दङ बिथांमोना गोबां रल लानानै देहायानो एसे गोबां सम जाबाय आजिदा लाबाय दा बिथांमोना भगतपारा ओनसोलनि राव थुनलाइ बेखौ मोजां मोननानै बा हारिखौ फोसाबनो थाखाय थैथां नाजानायखौ जोङो बाख्नायनांगोन बिथांमोना जेरैबायदि रल लाबाय हारिखौ फोसाबनायाव बा भगतपारा ओनसोला ओरैनोबाबो जोङो एसे बर्डार एरियायाव गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ सानजागालि गुबुन दङ खोलागालि गुबुन दङ सोनाबगालि गुबुन दङ आरो बिथिं साहागालि जोङो गुबुन हारिनि मानसिफोर थानायखौ नुनो मोननाय जायो दा बिथांमोना अब्लाबो बे दख्लबसे गुबुन हारिनि गेजेराव थानानै ओरैबायदि बिसोरो नाजानायनि गेजेरजों बोलो होथाब गावनि समखौ ओरैनो थांहोआलासे खामानि मावनानै दिनै भगतपारा मुदैबारि बर'
थुनलाइ आफाद बे थुनलाइ आफादखौ फोथांनायाव बिथांमोना गोबां बिहोमा होदों बिनि थाखाय जोङो आसलते बिसोरखौ जोङो सिनायनांगोन बिसोर जे मोजां खामानि मावदों जोंनि हारिनि थाखाय दा बिसोरखौसो जों सिबिनांगौ बिसोर नङाबा जों दिनै बेबायदि आङो बर' रावाव बेबायदि बिबुंथि लाखिनाया आंनि थाखाय सम्भब नङा आं निश्चय एसामिसजोंसो बा इंराजिजों जि रावजोंसो दिनै बेबायदि बिबुंथि लाखिनो गोनां जानो हागौमोन नाथाय खाफाल गोनां बेबायदि वार्कारफोर दङ जायफोरा थैथां गावनि राव हारिमुखौ फोथांनो नाजादों बिथांमोनखौ जोङो सिबिनांगोन सिनायनांगोन जायफोरा जोंनि थाखाय गिदिर खामानि मावदों मोजां खामानि मावदों बेफोरबायदि सुबुंफोरखौ जोङो सिनायनांगोन बिसोरखौ जोङो बेबायदि जोङो गुबुन बेसादजों मुवा बेसादजों जोङो बिसोरखौ गोजोन होनो हायाबाबो जोंनि सिबिनायनि गेजेरजों जोंनि बिसोरखौ सिनायनायनि गेजेरजों बिसोरखौ जोङो बिबार जायफोरा सोरगोआरि जालांबाय बिसोरखौ बिबार फारसे बावनानैबाबो जों बिथांमोनखौ सिबिनो नाजानांगोन अब्लासो जोङो उननि जायफोर जोलै बे उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरा बिसोरखौ सिनायो सोद्रोमा बे हालामनि गासै जोंनि मेलेमजिबि समाज सिबियारि नोंथांमोन दायो जों दिनै गासिबो फरायसालि आरो 14 नभेम्बरनि नैबे सानावहाय गोबां फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाफ्रा नुजाथिफैदों आरो नैबे समाव आलासि बिथांमोना बिबुंथि होगासिनो आरो बे जाबाय जायगाया जाबाय भगतपारा थुनलाइ आफादनि मावखुलि गेलेग्रा फोथार आरो बेथिं दङ बाथौ थानसालि बिथांनिसिम आंनि बिबानखौ बावथारनाय जाबाय गोजोन्थों आरो नैबे समावहाय गाहाय आलासि बिथाङा सफैखाबाय आरो बिबुंथि होनो थाखाय नै बायसआव जिरायनानै दङ जौसाङाव जिरायनानै दङ आरो बे समावहाय जिरायग्रा सियारबो मोनसे खालि नुदों आरो बयबो ओंखाम जानो थांथ्र'दों आरो दसे समनि उनावहाय गासिबो नैबे जिरायग्रा सियारावहाय मिटिंखौ खोनासंफैगोन आरो गासिबो फरायसायानो बांसिन आरो जोंहा गार्जेनफ्रा खामानि दामानि मावनायावहाय बेस्थ' दुब्लियावहाय गोबां खामानि दामानि ओंखारदों नालाय नैबे समाव ओंखायनो बे समाव गासैबो माने फरायसा फरायसुलिफोरानो बांसिन बाहागो लादों आरो नैबे मिटिङाव बे जाबाय भगतपारा मदैबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 14 नभेम्बर फालिनाय बे जाबाय बाथौ थानसालि भगतपारा मुलिबारि आन्चलिकनि मेन बाथौ थानसालि बिराद मोजां मोजां नुदों 14 नभेम्बर आरो बे जाबाय मुख्लंफोरखौ बरायनाय लिरनाय दङ हे मुख्लंफोर नोंसोरखौ खुलुमो जों अराय बे जाबाय मोनसे मुख्लंफोरखौ बावनाय मोनसे बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ आफादनि मोनसे स्टेचु बिराद मोजां नुखादों कालार मेच जादों आरो बे मोनसे फ्लेगाव लिरनाय दङ जों सोलोंगोन बिमानि राव बे मोनसे फ्लेगाव लिरनाय दङ बर' राव गेवलांथों आरो नैबे फ्लेगाव लिरनाय दङ 14 नभेम्बर गेवलांथों बर' राव गेवलांथों जों सोलोंगोन बिमानि राव अराय थांनानै थाथों बिमानि राव मोनसेयाव लिरनाय दङ बर' राव गेवलांथों नैबे गांसे फ्लेगाव लिरनाय दङ बर' राव गेवलांथों बिमानि राव गेवलांथों 14 नभेम्बर गोथार सान जों सोलोंगोन बिमानि राव